हेलो जों दिनै फैलायबाय मोसानानै जोंनि हाथिमारा NLC मण्डलिनि नोंथांमोन लोगोफोर दा जायफ्रा मोसानो गोसो आफसुस दङ नोंथांमोना थाबनो फैनानै लोगो लाफैनो हासिगोन जोङो लास्ट दिनै रंजागोन मोसागोन हाद्रि गफं होलायगोन जोङो सिख्लाखौ गावब्रा होलायगोन औ टाइमाथ' नेना थानो हाया बिनिखायनो बयबो जेन थाबनो फैदो एसेनोसै थेंक इउ गुड नाइट जागोन दा फैजेनबाय कमेन्ट खालाम जों दिनैहाय लास्ट नाइट मोसागोन नोंथांमोनाबो आंनि लाइभनि गेजेरजों नुनो हागोन कमेन्ट खालाम जाय फैदों आंनि लाइभआवहाय रेडि जाहांबाय जोंना महन्त साराबो नै ओरै फैजेनबाय मोसाखावरिया एसके बड' बरियाफा फैदो मोसानो होननाया बहा दं एसके ब्रादार जोंनि हाथिमारा NLC मण्डलिनि नोंथांमोन लोगोफोर दा जायफ्रा मोसानो गोसो आफसुस दङ नोंथांमोना थाबनो फैनानै लोगो लाफैनो हासिगोन जोङो लास्ट दिनै रंजागोन मोसागोन हाद्रि गफं होलायगोन जोङो सिख्लाखौ गावब्रा होलायगोन टाइमाथ' नेना थानो हाया बेनिखायनो बयबो जेन थाबनो फैदो एसेनोसै गुड नाइट ঠিক আছে बिथाङा मोसाजेननोसै जोङो ओरैहाय मोसाखावरि बिथांमोना ज' जाजेनबाय एसे देखायगासिनो दं आं नै ओरैहाय माखासे दङ नै आं मोसाग्रा बिथांमोनखौ एसे देखायनि ओरैहाय मोसाखावरि बिथांमोना ज' फैजेनबाय ने राय बाबु फैबाय दा मोसानो ओरैहाय आबैमोन बिनानावमोन बिब'मोन बिहामजो औ दे एसे रायलायहरसै नानि लाइभसो होदों रायलायहरदो दे मोसाग्राफोरखौहाय लिंहरदो दे नानि नोंथांमोनाबो फैनो हागोन जोंनि बे बर'दिन मोसानायावहाय औ बाज्ल' ने बाज्ल'हायनो मोसानो हागोन फैनानैहाय जुदि रायजोफ्रा नायदोंबा जोंनि बे दादानि माबाखौहाय इउटुबखौहाय लाइक साबसक्राइब आरो सेयार खालामना होदो मोसाजेननोसै नै ओरैहाय